Hello, sonaफोर दाइबनफोर नै जोंहा माहा दंफैयो दायो मा दंफैयो मा जादों नोंसोरो माम जादों सोरनि न'आव दंफैयो बोरि मामिनि न'आव आंनि सिख्लानि लोगो दिदिनि न'आव दंफैयो जा पुनाम दिदिनि न'आवहाय बेरायनो लेंहरबाय थादोंमोन आरोना गाव हारसिंसो थायो नालाय ओमफ्रायो गैया गरमखायनो ओंखारासै ओमफ्राय नै दिनैसो फैबाय मालाय न'आनो जा बिउटिफुल गान दिदिनि रुमफोरखौ देखायगासिनो गार्डेन रिल्ससो बनायफैनो नागिरदोंमोन आं एसे गैया फैनो रोङासै दा साबसु जाबाय नै गाबोन उदालगुरि थांफिनसिगोन लोगोफोर आङो न'आव थांफिनसिगोन आरोना नै दुस्थ' खालामगासिनो र' मा जाग्रा बनायदों जुस लोंखांबाय गाइखेर साहा जा गोथाव फुदुंना होबाय नै बिसोर लोंगासिनो र' रुमखौ देखायनो नोंथांमोन जा बिउटिफुल खा रुमा नायदो नै बे जाबाय किटचेन आब'नि बेयाव संथ'ला आरोना बै मोनसेयाव संदों बेयाव सङोमोन सिगां आं थाबा बे जाहैबाय नै दिदिनि रुम वाव स' बिउटिफुल रुम नै सिगां जों सिख्लायाव बेयावहाय डान्स खालामोमोन आरोना पार्टि बायदिसिना जाबाथाय जोङो बेयाव मोसानो जा बिउटिफुल आरो रुम मोनसेखौ देखायगासिनो नोंथांमोननो नै बिथिं नैबे पर्दानि जाहैबाय बाथरुम नै बे जाहैबाय रुम मोनसे नै मालाय बेयावहाय मालाय गावसिनि माबाखौहाय दोनो आरोना खुलुमग्राखौ नै बेयाव दोनो गावसिनि भगवानखौ इदि दोनो रुमा नै बे ब्लु एन्ड वाइट ओमफ्राय बे मोनसेया जाहैबाय नै पिंकि रुम बिथिं जाहैबाय नै जिरायग्रा वाव बिउटिफुल बिथिं जाहैबाय गार्डेनखौ देखायनोसै आं दायो गार्डेन बिथिंबो दङ नै न'आ नैबे न' फुराना दुस्थ' खालामगासिनो नै फिसालाया आंना दुस्थ' खालामगासिनो नै बिथिं जाहैबाय गार्डेना मालाय मोनायावबाथाय फुरलाला नुयो केमेरायानो सानाव फैनो रोङासै नै बिथिं गार्डेन गोजा बिथिंबो गार्डेन नै मालाय बिथिंबो गार्डेन बेयाव आरो न' मोनसेबाव नै बिथिं गेट जासिगोन बिथिं देखायना आं नै बिथिं जाहैबाय नै दै सेन्ट्रेस बिथिंहाय नै सेन्स जाबाय आरोना फुरा नै लोगोफोर ससे देखायबाय आं नोंथांमोननो बिउटिफुल जाबाय दिदिनि न'आ बैथिं हनै माबा माबि संगासिनो सानैजों मा जाग्रा बनायदों बाबा बेलेग खखानो आया बाबा गुदुं नै फिसाला गुदुं आयु इसका ना चिकन मीट देखने से पूरा पागल हो जाता है देखो नहीं जाग्राया जहाँ नहीं बे दीदी आप बोले आप लोग भी खाओ ना दीदी बिदिनो फैबाय नै गरमा क'क्राझार थांनानै गरम जानानै फैजोबदों लोगोफोर जोंना बेयावहाय थान्दा ओरैबायदि गरम क'क्राझाराव आयु दा बुंसेरना हार्ट एटेक जालायनोसैमोन आंना हांआनो मोना जालायदों ओरै अक्सिजेन गाननानैसो गिदिंनांगोन आरोना ओरैबायदि गरम क'क्राझाराव थानो हाया ओंखायनोसो टाउननि मानसिफ्रा जोंनि सरलपारा दैयाव दुगैफैबाय थायो दिनैसो मिथिदों आरोना आं थांनानै लोगोफोर नै गार्डेना मालाय बिउटिफुल गार्डेन ला थांनो बालायलायबाय आं लोगोफोर आरोना स' लोगोफोर गुड नाइटसै बाय